सासे फैगौ एमपिनि केन्डिडेट हिसाबै दैखांनो नाम थिसनदों आरो बिथांमोनहा नुगासिनो दङ। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोंनि बिपिएफनि गासिबो नेताफ्रा जेब्ला खाम्फा बरगयारिनि नामखौ बे लिस्टआव दैखांबाय, खाम्फा बरगयारिया जुदि एमपि सिखारमारो अब्ला बिसोरनि जेननाया निश्चित। दा बेखाय जुक्तियाव जेनबाय, समर्थकफ्रा जोंनि भट होग्राफ्रा रायजो राजाफ्रा बिपिएफजों फैजोब्बाय। दा बेखायनो मा खालामबाय, आंखौ केरेक्टार एसेसिनेट खालामनो नागिरदों, आंखौ गाज्रि मानसि होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव देखायनो नागिरदों। ओंखायनो दाख्लै मोनसे भाइरेल जानायखौ नोंथांमोना निस्सय नुदों, सोरबा सोरबा नुदों, आरो जाया नुवाखै एसे नुग्राफोरनाव सोंनानै ला, नायनानै ला। जोंना बोरैबा नंमारगौ नामाबो सानथांनो हागौ। आंखौ मोनथाम फटक होदों, जे आङो फेसबुकनि फट'खौ दैखांनानै बाहाय होदों, न'आव सियाराव जिरायनाय फटक मोनसे दैखांनानै होदों, आरो मोनसे नैबेबायदि लेक्सार होबाय थानाय फट' दैखांना होदों। बेनिफ्राय होथेनानै माने नुजोबा फट'खौ, सोर बियो, सासे सिख्लानि फट' होदों। बे सिख्लाया आंजोंबो गैया, आंबो बे सिख्लाजों गैया, बेसारा सिख्लाया हारसिङैसो, रावबो खाथियावबो गैया। आरो बुंदों आंहालायनो सोरबा बे सिख्लाजों सम्पर्क दङ। अत्यन्त मिसा। आंनि न'नि फरियालनि मानसिफ्रा बेखौ नुनानै खोनानानै बयबो मिनिजोबदों आरो आंखौ बुजायदोंसो, नोङो नार्भास जानो नाङा, बेबायदिया आरो गोबां खालामबावगोन नोंखौ, गतिके गोसोखौ गोरा खालाम, नोङो लाजिनो नाङा, रायजो राजानि खाथियाव थांनानै बे खोथाखौ बुंनानै लादे। बेबायदिसो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो बुंजोबदों। दा बेखायनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे खोथाखौ बुंनानै होखाबाय, जोंखौ जों बेबायदि सोरखौबा गाज्रि गाज्रि बुंनानै जोंखौ लोरबां खालामनो हानाय नङा। जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ आगोलनि दिनाव बेसेबां मा मा बुङामोन बिसोरलाय, बुङो माब्ला प्रमान होनो हाखो बिसोरलाय जे हाग्रामा महिलारिया ओरै ओरै होननानै। जोंनि गोबां पार्टिनि नेताफोरखौ बेबायदि बांसावदों, बोरो मा प्रमान होनो हादों बिसोरलाय? बेबायदि जायफ्रा खालामो बिसोरो जेनब्ला बेबायदिनो खालामो। दा जेननायखौ बिसोरो आन्दाज मोनखाबाय, ओंखायनो बायदिसिना राव बुंनानै बायदिसिना खामानि मावनानै जोंनि गोसोखौ दुर्बल खालामनो नागिरदों, जोंनि दैदेनगिरिफोरखौ रायजोफोरनि खाथियाव एसे लाजिनाय मोनहोनो नागिरदों। जों लाजिया, रायजो राजाफोरजों जोंहा गोसोजों गोसो सम्पर्क दङ। जोङो दलनि थाखायसो खामानि मावदों, जोङो व्यक्तिगतनि थाखाय खामानि मावाखै। जोंनि दैदेनगिरिफ्रा गावनि थाखा फैसा न' बां सम्पतिफोर बानायनो थाखाय खामानि मावाखै। जोंनि समग्र बिटिसिखौ दाग्रा बे दैदेनगिरिफ्रा बिटिसिआव बोरै सान्थि लाबोनो, बिटिसिआव बिभिन्न जाथि गस्थिखौ बोरै खौसे लाबोनो, बे ओनसोलाव जोंनि गोरिब दुखिया मानसिफोरनि थाखाय बोरैहाय रांखावरि एसे गोजौआव लांहोनो हानो, जोंनि गोदोसोनाय सिक्षाखौ जोंनि गथ' गथायफोरनो बोरै मोजां सिक्षा होनो, जोंनि हाल मावनानै जाग्रा कृषकफोरखौ बोरैहाय मोजां हाल मावनानै जानो हाहोनो, जोंनि बिजनेस खालामनानै जाग्रा फायखारि बेफारि मानसिफोरखौ बोरै हाथाय बाजारे मोजाङै बिजनेस खालामनानै थांनानै थाहोनायनि बेबस्था खालामहोनो, बेनि थाखायसो जोङो खामानि मावदों।